9 नं दतमा TCLCC नि चेयारमेन जतिन्द्र ब्रह्मआ MGNREGAनि मोन 13 बिथांखि बेखेवदों। सोलायनायनि स्ल'गानजों BTCनि खुंथाय गोहोआव फैनाय प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा UPPL सोरखारा थांनाय माखासे समाव रायजो राजाफोरनो होनाय रादायफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि 9 नं दतमा BTC बियाबनि सिङाव थानाय दतमा ब्लकनि बेन्दोंनि बरागारि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन साखाथि फाखाथि गामियाव MGNREGAनि बिथांखिजों लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होयो दतमा बियाबनि TCLCC नि चेयारमेन जतिन्द्र ब्रह्मआ। खौरांगिरिनि सिगाङाव अल आसाम स्मल स्केल इन्डास्ट्रिनि भाइस चेयारमेन एबा TCLCC नि चेयारमेन जतिन्द्र ब्रह्मआ बुंबावोदि प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा मोनसेनि उनाव मोनसे जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनो थांखि लादों होनना रोखा फोरमायो। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जे सरकारि तरफनिफ्राय भारत सरकारनि जे MGNREGA आसुनि बे आसुनिफोरखौ दिनै प्रत्येकटा गामि ओनसोलाव मावफुंनानै प्रत्येकजन व्यक्ति प्रत्येकटा फेमिलि आरो प्रत्येकटा गामियारि जौगाथाय हाबाफारिफोरखौ थाबैनो मावनानै दिनै गामि जौगानाय हाबाफारिनि थाखाय सरकारा जे मोनसे बिथोन होदों बे मथे दिनै नैबे जाम्फै जालायनाय एबा केनेल रिपेयारिं बे हाबाखौ दिनै बेखेवनाय जाबाय आरो बेखौ गोख्रैनो मावफुंनानै जोङो बे गामिनि गासै खेथि खालामनो आबाद खालामनो थाखाय जे दैनि प्रयोजन जायो बेखिनिखौ जगायनो हागोन बेखौ आसा खालामदों आरो बेजों लोगोसे गामिनि जथेस्थ' हेफाजाब जानाय बादि जों गासै खामानिफोरखौ फारियै मावलांनायनि बेबस्था खालामदों। दिनै दिननि सानसेनि गेजेरावहायनो जों बबेहायबा बान्दो बबेहायबा जाम्फै आरो बबेहायबा बिदिनो मथावरि खोनाय बे गासै हाबाफारिफोरखौ दिनैहाय जोङो बेखेवनो आखायाव लादों। दिनै बरागारि BCDC दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव दतमा समस्तिनि सिङाव बेवहाय नैथि खेबनि थाखाय बरागारि BCDCआव दिनै हाबनाय जादों। गिबि खेबनि थाखाय जोङो गुबुन गुबुन BCDCआव हाबगासिनो दङ। दा बरागारियाव दिनै गासै प्रथम मावजेननाय हाबाफारि हिसाबै 13टा हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो 13टाखौ दिनैहाय बेखेवनाय जागोन। बेनि उनावहाय उननि जेनाखि नैबे 13टा खामानिखौ फोजोबनायनि उनावहाय जे गोदानै हमनाय हाबाफारि बेखौ जोङो नैबे बेखौ मार्च दाननि गिबि सप्तानिफ्रायनो आरो गोदान खामानिफोरखौ हमबावनाय जागोन। बियो बुंनो थाङोब्ला रायजोनि हास्थायनाय रायजोनि लुबैनाय आरो रायजोनि नांगौ बादियै जुदिও जोङो UPPL सरकार दानाया बोसोरसे जानानै थांबायब्लाबो जोङो समायाव खामानि मावफुंजोबनो हायाखै बेखौ आं दिनै स्वीकार खालामो आरो दिनै COVID-19नि कारनाव दुलाराय माने BTC नाङै दुलाराय आसाम रायजो नाङै एबा दुलाराय भारतबर्षआवनो जे मोनसे रांखान्थियारि आंखालनि मोनसे प्रभाब बे जेरैबायदि गोग्लैदों बे कारनावहाय थांनाय बोसोरसेयावबो जोङो BTC सरकार दानायनि उनावबो जों मोजाङै खामानिखौ मावफुंनो हायाखैमोन। नाथाय दिनै खाफाला मोजां जे जोङो सरकारि तरफनिफ्राय जोंनि रायजो राजाफोरनि जौगालु हाबाफारिखौ फारियै मावलांनो थाखाय दिनै आखाइ होजेनबाय आरो बेजों लोगोसेनो जोङो जेसे बुरजा रायजोनि नांगौखिनिखौ सुफुंनो थाखाय नैबे 2022 आरो 23 सनाव जेसे बुरजा जेसे गिदिर खामानि जाया मानो बेखौ मावफुंनो थागथियारि खालामनाय जाबाय। गुबुन गुबुन गामिनि गुबुन गुबुन जौगालु हाबाफारि दिनै जों दतमा सारियालियावहाय नैबे गामिनि मोनसे अनुस्थान बे अनुस्थान आरो प्रतिष्ठानाव बिफां गायनायनि जे मोनसे सरकारि हाबाफारि बेखौ बाहाय मावफुंनाय जाबाय आरो दिनै बेखेवनायजों लोगोसे थाबैनो बे खामानिखौ मावफुंगोन। थिग बिदिनो बे गामियावहाय जे नांगौ खामानिफोर राजुवा भाबै बा बेक्तिगत भाबै सरकारि जेसेबां आसनिफोर दङ बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय दिनैहाय नाजानाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोंनि BTRनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर' बिथाङा बबे गामियाव मा रोखोम जौगालु हाबाफारि मावनांगौ बेखौ फारियै नोजोर होनो थाखाय जोङो साफ्रोमबो TCLC चेयारमेन मोनफ्रोमबो BCDC बेनि चेयारमेन मेम्बार आरो गामिनि गावबुराजों लोगोसे रायजो राजाफोरखौ थोंजोङै खावलायहरदों जे गामियाव जे खामानिफोरखौ जेरैबायदि मावनांगौ
समायाव जाहाथे दिनै बिटिसि सरकारनो बेखौ फोरमायनानै होयो आरो खामानि मावनो जाहाथे सुबिदा जायो बे बाथ्राखौ बिथाङा गेबेङै फोरमायहरदों অসম চৰকাৰৰ পৰা আমাৰ এই যে আসাম স্মল ইণ্ডাষ্ট্ৰিজ ডেভেলপমেণ্ট কৰ্প'ৰেশ্যন তাতে মোক ভাইচ চেয়াৰমেন হিচাপে বাছনি কৰিছে তাতে মই খুব আনন্দিত হৈছোঁ কিয়নো অসম চৰকাৰৰ যিটো পদক্ষেপ যে ইণ্ডাষ্ট্ৰি ছেক্টৰত অসমত যেনেকৈ মানে আমি আগুৱাই ল'ব লাগে আগুৱাই নিব লাগে সেই ক্ষেত্ৰত আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই যে ইণ্ডাষ্ট্ৰি ছেক্টৰ বা উদ্যোগী ক্ষেত্ৰত মানে যেনেকৈ কাম কৰিলে আমাৰ অসমত ৰেভিনিউবিলাক আহিব আমাৰ বিটিচি অঞ্চলৰ ৰেভিনিউবিলাক কেনেকৈ আহিব সেই ক্ষেত্ৰত আমাৰ গাঁও অঞ্চলত সৰু সৰু যেনেকৈ আমি ইণ্ডাষ্ট্ৰি বনাওঁ কটেজ ইণ্ডাষ্ট্ৰিজ এই ক্ষেত্ৰত যাতে আমাৰ গাঁও অঞ্চলৰ মানুহবিলাকক প্ৰাধান্য দি পেলাই যাতে আমি কাম কৰিব পাৰোঁ আৰু নিজৰ উন্নতিৰ লগতে যাতে চৰকাৰৰ মানে ৰেভিনিউবিলাকো আহি অসমৰ ৰাইজৰ কাৰণে বা বিটিচিৰ কাৰণে যাতে লাভৱান হয় তাৰ ক্ষেত্ৰত মানে আমাক দায়িত্ব দিছে এই কাৰণত আমি ভাইচ চেয়াৰমেন হৈ অসমৰ কাৰণে যিমানখিনি কৰিব পাৰে উদ্যোগিক ক্ষেত্ৰত মই কাম কৰিবলৈ সাজু আছোঁ কাম কৰি আছোঁ বিটিআৰ অঞ্চলত আমি বিশেষকৈ উদ্যোগিক ক্ষেত্ৰত যি ধৰণৰ আমি পদক্ষেপ লৈছোঁ নিশ্চয়কৈ আমাৰ গাঁৱৰ ৰাইজে যিটো মানে মানুহৰ যিটো চিন্তাধাৰা উদ্যোগিক ক্ষেত্ৰত আমাৰ ইমান অভিজ্ঞতা নাই যদিও এইবাৰ আমি আশা কৰিছোঁ যে মই নিজে ভাইচ চেয়াৰমেন হৈ এই ক্ষেত্ৰত ইণ্ডাষ্ট্ৰি ছেক্টৰত ঘৰত বহি আমাৰ মহিলাসকলে যেনেকৈ কাম কৰিব পাৰে আমাৰ কিছুমান স্কিল মানুহ আছে আৰু কোৱালিফাইড পাৰ্চনবোৰ আছে চাকৰি নাই বাকৰি নাই তেনেকৈ বহি আছে তেখেতসকলে উদ্যোগিক ক্ষেত্ৰত তেখেতসকলে কাম কৰিবলৈ সুবিধাটো পাব আৰু নিশ্চয় নিজৰ স্কিল আৰু নিজৰ দক্ষতাৰে কাম কৰিব পাৰিব সেইটো মই আশাবাদী ধন্যবাদ